लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो जोबोद मोजां सायरि लानानै फैदों। जुदि नोंथाङा सोरखौबा थार गोसोजों मोजां मोनो, अब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नाय। आसा खालामो नोंथाङा आंनि सायरिखौ मोजां मोनगोन। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसिमबो गोदानब्ला, प्लिज आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम, मानोना जेब्ला आं गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथांनिसिम सौहैयो। आजिखालिनि मोजां मोननायाथ' गोसोजों जाया, महरजोंसो जायो। जाय मानसिनाव महर गैया, बै मानसिनाव रावबो मोजां मोननायबो थाया। गोसोआ बिनि हाजारखि मोजाङानो जाया मानो, बिनि गोसोआ हाजारखि अनसुलायानो जाया मानो, बिहा जुदि महर गैजायाबा बिखौ रावबो मोजां मोननो रोङा, बिखौ रावबो अननोबो रोङा, बिनि गोसोखौ रावबो गोजोन होनो साना। मा खालामनो, आजिखालिनि मोजां मोननायाथ' गोसोजों जाया, महरखौ नायनानैसो मोजां मोनो। सोरखौबा जुदि गोसोजों बिराद मोननो हास्थायबाबो बिखौ मोजां मोननाया आद्रासो जानानै थायो। बिनि थाखायनो सानसे थोजासे गाबनोबो मोनो जानांगौ। मोजां मोननाय होनोब्ला बियो फंसे सोदोबसो। मोजां मोननाय होनोब्ला बेयाव जेबो अननायनि महर थाया। जुदि मोजां मोननायाव महर थायोब्ला मोजां मोननायाव रावबो दुखु जानो मोननाय नङामोन। मोजां मोननायाव बयबो सुखुल' मोनगौमोन। मा खालामनो, आजिखालिनि मोजां मोननायाथ' गोसोजों जाया, महरजोंसो जायो। जायहा लोरबांथि महर गैजाया, बै मानसिया रावजोंबो मोजां मोनजाया।